खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। कंग्रेसनि दखाना जोबस्रांबाय, अखानि दैनिख्रुइबो बांसिन जागोन कंग्रेसनि मेगननि मोदैया, बुंदों हिमन्त। बियाब दाफामनाय ड्राफ्टनि हेंथायै 12 घन्टा बराग बन्द फोसावनाया रायजो राजाफोरनि गेजेराव गोख्रों गोहोम गोग्लैदों। नगावआव गुलि गावनाय जाथायखौ लानानै सासे सुबुंखौ हमबाय। मोब्लिबनि मासुला सानाव खमायगोन आरो हराव बांगोन। गसाइगावआव 3 बोसोर बैसोनि हिन्जावसाया बिमाजों ना हमनो थांनानै जिउ गोमादों। उरिष्यायाव लामा जाब्रथाय, सा 12 थैदों आरो सा 7 गोब्राब जोखोम। मिरु सोरखारा सिगांनि पेन्सन रुलखौ लाबोफिननो हासिगौ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोआव बियाब दाफामनायखौ लानानै कंग्रेसखौ गोख्रों रावजों सावरायदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रिया खौरांगिरिजों मोगा-मोगियाव बुंदों दि बियाब दाफामनाया आबुं जायोब्ला कंग्रेसनि मेगन मोदैया अखानि दैनिख्रुइबो बांसिन जागोन। बार अखानिख्रुइबो बांसिन जागोन कंग्रेसनि मेगन मोदैया। बबेखानि बियाब दाफामनायनि ड्राफ्टखौ लानानै गावबो गोजोननाय गैया होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। मख'नो गोनांदि बियाब दाफामनायनि हेंथायै कंग्रेसआ आन्दोलन खालामखागोन। मानोना कंग्रेसनि दखाना 50 बोसोरावनो जोबस्रांबाय। जुदि बियाब दाफामनाया आबुं जायोब्ला कंग्रेसनि मेगन मोदैखौ अखानि दैयाबो फेजेननो हानाय नङा होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। बबेखानि बियाब दाफामनायखौ लानानै आंबो गोजोननाय गैया। आंनि बियाबखौ लानानै आंबो सुखि नङा। नाथाय आसामनि सार्थआव, हादरनि सार्थआव आं सुखि। आंनि बियाबनि दरनै गामिया दानजादों होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। ओरैहाय बियाब दाफामनायखौ लानानै बराग सेरफाङाव आन्दोलन जायाखै। आलादा बराग दाबिया आलादा बाथ्रा। बरागनि सुबुंफोरा फैनानै आंखौ साबायखर होफैदों होननानैबो गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बिसायख'थि आय'गआ फोसावनाय बियाब दाफामनाय ड्राफ्टनि हेंथायै दिनै गुबुन गुबुन आफादफोरा 12 घन्टा बराग सेरफां बन्द फोसावदों। कंग्रेस AIUDF दोलोआबो आलादा आलादायै बन्द फोसावदों। दिनै फुंनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलि 5 रिंगासिम बन्द फोसावनाया बराग सेरफांनि रायजो राजाफोरनि गेजेराव गोख्रों गोहोम गोग्लैदों। बियाब दाफामनायाव बरागनि मोननै बिधानसभा बियाबखौ दाननो थांखि दैखांनायनि हेंथायै दिनैनि 12 घन्टा बराग बन्द हांख्रायनाय जादों। मख'नो गोनांदि बिसायख'थि आय'गआ फोसावनाय बियाब दाफामनायनि ड्राफ्टखौ हेंथा खालामनानै बराग डेम'क्रेटिक फ्रन्ट सुंद'यै BDFआ बराग बन्द हांख्रायनायखौ कंग्रेस, CPI, CPIM, रायजर दलजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरा मदद खालामदों। गुबुन फारसे AIUDF दोलोआबो आलादायै बराग बन्द हांख्रायदों। रिपर्ट बायदिब्ला बराग बन्द फोसावनाया काछार, करिमगन्ज, हाइलाकान्दि जिल्लाफ्राव गोहोम गोग्लैदों। बेनिनो हाइलाकान्दि जिल्लानि काटलिचेरा बियाबाव बांसिन गोहोम गोग्लैदों। बबेखानि बे बन्दनि समाव जाहाथे हिंसायारि जाथाय जाया आरो आयेन आब्रुथिया थियैनो थायो बेखौ नोजोर होनानै लामा सामाफोराव पुलिस आरो रैखाथि बिफानखौ दिप्लय खालामदों होननानै खौरां मोन्दों। नगावआव गुलि गावनाय जाथायखौ लोब्बा लानानै सासे सन्देह खालामजाथाव सुबुंखौ हमबाय। नगावआव गुलि गावनाय जाथायखौ लानानै इनामुल हासान मुंनि सासे सुबुंखौ पुलिसआ हमदों। समबारखालि हराव नगावनि सलसलियाव जादों बे गुलि गावनाय जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय हराव नगावनि सलसलियायाव हाफिजुर रहमान मुंनि सासे फालांगिरिया दुथांफोरनि गुलि गावनायाव गोब्राब जोखोम जादोंमोन। जाउनाव फाहामथायनि थाखाय हाफिजुर रहमानखौ नगावनि गंसे प्राइभेट नार्सिं हमाव थिसननाय जादों। ओरैहाय दुथांनि गुलियाव गोब्राब जोखोम जानाय हाफिजुर रहमाना पुलिसनि सरासनस्रा नायबिजिरनायाव इनामुल आरो हायदर मुंनि सानै बिदा फंबायनि मुंखौ लायो। बेनि उनावनो नगाव पुलिसआ दिनै इनामुल हासानखौ एरेस्ट खालामदों। मोब्लिब मासुलखौ लानानै गेदेर खौरां। मिरु सोरखारा मोब्लिब ग्राहकफोरनि मोनथाय 2020 आयेनाव सोदांनाय लाबोदों। बे आयेनाव सोदांनाय बायदियै मोब्लिब मासुलनि हारा सानाव खमायगोन आरो हराव बांगोन।
मिरुनि मोब्लिब मन्त्रालया फोसावनाय बायदिब्ला मोब्लिब ग्राहकफोरनि मासुला सानाव 20% बाङाय जागोन आरो हराव 20% बांगोन। रिपर्ट बायदिब्ला 2024 मायथाइनि 1 एप्रिलाव 1 किलोवाट एबा बेनि बांसिन मोब्लिब बाहायग्रा फालांगियारि फसंथान आरो दारिमिनारि फसंथानफोरनि थाखाय बे नेमा बाहाय जागोन। गुबुन फारसे बे नेमा आबाद खोन्दोनि ग्राहक आरो सरासनस्रा ग्राहकफोरनि थाखायबो फैगौ 2025 मायथाइनि 1 एप्रिलनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। बे सिस्टेमखौ थिसननो थाखाय साननि सम एबा टाइम अफ डे खान्थिखौ बाहायनाय जादों। साननि समा 8 घन्टा जागोन आरो बे 8 घन्टा समखौ स्टेट इलेक्ट्रिसिटि रेगुलेटरी कमिसना थि खालामगोन। मख'नो गोनांदि साननि गोहो एबा सलार एनार्जि बाहायनायखौ बांहोनायनि थांखियै बे हाबाफारिखौ लादों। सानाव सलार एनार्जि बिथांखिनिफ्राय मोब्लिब जागायगोन। सलार एनार्जियाव खम खरसा जायो, बेनिखायनो मोब्लिब मासुलनि हाराबो खम जागोन। गुबुन फारसे हरनि समाव हाइड्र' इलेक्ट्रिक एबा थार्मल पावार प्लान्टनिफ्राय मोब्लिब जागायनाय जागोन, बेनिखायनो हराव मोब्लिब मासुलनि हारा बांसिन जागोन होननानै मिथिनो हादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव बिमाजों ना हमनो थांफानानै जिउ खोमानांबाय 3 बोसोरनि सासे उन्दै हिन्जावसाया। गसाइगाव महकुमानि साबकाथा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय 2 नं पलासगुरियाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला 2 नं पलासगुरि गामिनि थागिरि आरशेद आलीनि फिसाजो 3 बोसोर बैसोनि हिन्जावसा आजमा खातुना बिमाजों लोगोसे बासुगावआव थानाय गावनि बिमायनि न'आव आलासि जाहैदोंमोन आरो मैया बेलासे 5 रिंगासोआव 2 नं बाजुगाव बुरासा दैसायाव बिमाजों लोगोसे ना हमनो थांफादोंमोन। नाथाय बिमाया ना हमबाय थानाय समावनो 3 बोसोर बैसोनि हिन्जावसा आजमा खातुना दैयाव गोग्लैनानै गबयो आरो गोमायो। बे जाथायनि समनिफ्रायनो बिमा-बिफा आरो न'खरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे जायगानि सुबुंफ्रा हिन्जावसाखौ नागिरदोंमोनब्लाबो मोनाखैमोन। नाथाय जाथाय जानाय जायगानिफ्राय बुखारलांनानै 2 किल'मिटारसो गोजानाव दिनै आजमा खातुननि गोथै सह'खौ बोखांनो हायो होननानै खौरां मोन्दों। हिन्जावसानि गोथै सह'खौ नुनायनि उनावनो न'खरनि सोद्रोमा आरो गामिनि रायजोफोरनो खिन्थाहरनायजों लोगोसे साबकाथा पुलिसनोबो खौरां हरो। बेनि उनाव साबकाथा पुलिसा थांनानै हिन्जावसानि गोथै सह'खौ बोखांहोयो आरो पस्ट मर्टेम आनजाद नायनो थाखाय क'क्राझारसिम दैथायहरो। उरिष्यानि गन्जन जिल्ला बेरहमपुराव गंनै बासजों सौग्रावलायनायाव जायगायावनो सा 12नि जिउ खहा जादों आरो सा 10 जोखोम जादों। पुलिसनि एसपि सारबाना बिबेक एमआ फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाब्रबथाया उरिष्यानि रायजोआरि बासजों गंसे प्राइभेट मिनि बास OR 106875 नम्बर गारिया मोखांजों मोखां सौग्रावलायनायाव मिनि बासआ गोबां खहा जायो आरो बेयाव थानाय गासै सा 12 हान्थियारिफ्रा जायगायावनो जिउ गोमायो। लोगोसेनो सा 10 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानायफोरखौ पुलिसा गाहाम फाहामथायनि थाखाय बेरहामपुर सिभिल हस्पिटालाव गोब्राब हालोदाव थिसनहैदों। आथिखालाव पुलिसा बे जाथायनि बागै नायबिजिरनो लाबाय होननानैबो मिथिहोदों। नरेन्द्र मदिजों दैदेनजानाय BJP एबा NDAनि मिरु सोरखारा आथिखालाव सिगांनि पेन्सन रुलखौ लाबोफिननो हासिगौ। मानो होनोब्ला जुदि सिगांनि पेन्सन रुलखौ लाबोफिनाब्ला फैगौ 2024 मायथाइनि लकसभा जेनेरेल बिसायख'थियाव BJP दोलोनि थाखाय जेंना फैनो हागौ। सिगांनि बायदि 50% पेन्सन होआब्लाबो खमसे खम 40% होनो हासिगौ। बेनि थाखाय मिरु सोरखारा सानदों। मानो होनोब्ला आथिखालाव राजस्थान, पान्जाब, छत्तीसगढ़, झारखन्ड, हिमाचल प्रदेश रायजोफ्राव रायजो सोरखारा सिगांनि बायदिनो पेन्सन होनो होखाबाय। बेनिखायनो थांनाय 2004 मायथाइनि उननिफ्राय जायफ्रा मिरु सोरखारनि साख्रिखौ मावदोंमोन आथिखालाव बिसोर पेन्सन मोनामोन। नाथाय गमामायैनो बे खान्थिया जायोब्ला मिरु सोरखारनि मावफारियाफ्रा बयबो पेन्सन मोननो हासिगोन। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।